आइ बिखुनजो मा कल बिफोरो मा कल एसेबां बिदि होनना मोनथिबा आङो नोंसाजोखौ हाबा खालामनानैनो लाङामोन दिनै आङो नोंसाजोखौ हाबा खालामना लांनानै जोबोद फस्थायबाय नोंबो मोनथिखागौमोन माथो जावायसो गांजेमा गोसोम रानिया नोंजों थांनो नागिराखैमोन होननानै नोंबोथ' एसे साननांगौमोन ना नोंबो बेखौ लांनोनो नाङामोन आं हरबाबो नोंबोथ' मोनथिखादोंमोन थांनो नागिराखैमोन होननानै नोंदि बुंबायना उनाव मोजां जालांगोन होननानै उनाव अनलांग्रा जागोन होननानै बिनिखायसो लांबाय आङो आंबो सानदोंमोन उनाव मोजां मोनलाग्रा जागोन होननानै गनायना लागोन होननानै बे फाफि गथ'आदि बिदि खालामगोन आंथ' सानाखैमोन ना जावायसो आरो सानैबो गोमादों बेफोर मा कल मा माने आं जेबो बुजिखौनो मोनाखै अनसुमाजों बिजों मानो गोमाना थाखो दिनै सानथाम जाबाय दिनैसिमहालागै जेबो खबर बाथुरियानो गैयालै बिनि सायाव सानैनिबो मबाइलाबो सुइच अफ मा माने आं जेबो बुजियाखै बै अनसुमा हिज्रायाबो मा मोनदोंबा मोनथिला दे आरो जाबायसो आं हमनानैनो मोनला अनसुमायाबो गोमाना दङ बिथिंजाय गांजेमा गोसोम रानियाबो गोमाना दङ आंथ' गिनायसो मोनबाय ना सानैखौबो सोरबा खावनासो लांबाय खावना लाङाखै आं मोनथिगौ बिसोरखौ रावबो खावना लाङाखै इसिबां गिदिर गिदिर मानसिफोरखौ रावबो खावना लांनो हाया बिसोर सानैबो अबावबा खारदों सानैबो बिराद लोगोना बिसोरो एकदम लोगोथार बै अनसुमायाबो हिज्रासो खोमा बिनिखायनो लोगो जाबाय थायोमोन नोंसाजोआ आंखौ जेबो सैथाराना आरो बे अनसुमाया बिनि लोगोथार नालाय बिनिसो लोगो जायो बिनिसो साइड जायो ना सानैबो अबावबा कम्पानिफोरावसो हाबहैबायलै मोनथिलाहाय जावायसो मा जावायसो अनसुमाया हिज्रासो होमबा हौवासा नङा होमबा हिज्रायानो मा बिनिखायनो बिमानैजोंनो लोगो जाबाय थायो एकदम बान्धबी सानैबो बान्धबीसो बिनिखायनो सानैबो लोगो नांनानै अबावबा खामानि मावनो थांबाय खोमा बिदिबो थालायो होमबा थाया माथो हिज्रासो बे अनसुमाया दासो मोनथिबाय आङो बिराद रागा जोंबायलै आङो बेखौ बिथिंजाय बिमाया गाबगासिनो एकदम बिराद टेनसन जाया लोङालासिनो अबावबा थांदों खबर होनो हाया नामा बिसोर सानैया आइ बिखुनजो गांजेमा गोसोम रानिनिया अबावबाफोर लोगो दं नामा बिदिथ' रावबो लोगो गैया बिनिया जाबायसो बियो फरायाखैमोन ना मानसिया आगोलो माबा लैथोस्रि फोजोंसार बिसोरनि न'आवसो रुवाथि थाहैयोमोनहाय बिराद मोजांमोन आरो बिसोरजों ना बिसोरनि न'आवसो रुवाथि थाहैबायहाय बे गांजेमा गोसोम रानिया होमबा थाहैनोबो हानाय एकदम आंखौ नायनोनो बायोमोन बियो थानोनो सुखुवामोन बियो जोंनि न'आव बिनिखायनो खारबाय बियो बिदिबो जानो हागौ दे जावायसो जावायसो नङा फिसाजोखौ बुजाय मोजाङै दा बोरै बुजायनो आरो बुजायबाबो लाया माथो एथ' मुख्राथार गथ'आनो दाबा आरो अबाव थांना दंहैयो जेबो खबरानो गैया दा थांनानै दंना गैया बेखौबोसो मोनथिबावा ना मायबाफोरसो जाबाय जेबो जायाखै बिसोर नङाबा फुङावनो बिदि गोमाना थायामोन प्लेनिं बानायखादों बिसोर सानैबो बिराद लोगोथारना बान्धबी ओमफ्राय सानैबो खारबाय नाम्बार दङबा सोंनाय बै माबा मा होनदोंमोन दानि लैथोस्रि बिसोरनियाव सोंहर नाम्बार दङबा गैया जावायसो बिसोरनि नाम्बारानो गैया आंनियाव मा जाबावनो आइ बिखुनजो दा मा जाबावनो आंना लाइफआनो बरबाद जाबाय आङो एथ'ग्राब अनो मा नांगौ बेखौनो होयोलै थेवब्लाबो आंनि अननायखौ बुजियासै नोंसाजोआ आयो मा बायसि फिसाजो मारलै प्रिया नों आंखौ बिदिसो खालाममारबाय मैयानिफ्रायनो फन थुबाय थादों नोंखौ मोनाखै आङो नों आंनि नाम्बारखौ मानो ब्लक खालामना दोनदों आंनिल' नङा खानजंनिखौबो नोङो ब्लक खालामना दोनदों वाट्सएपआवबो ब्लक खालामदों फेसबुकआवबो इन्सटाग्रामावबो गुगोल पेआवबो गासैयावबो खालामजोब्बाय नोङो नोंथ' आंखौ बाथ्रा होनना दोनखादोंमोन नों हाजार खरा जाना थाबाबो आं नोंजोंनो थांगोन होननानै नाथाय दा मा जाखो बेफोरो आं थांनो हानाय मोनबा नोंसानाव थांगौमोन नाथाय आं दा बोरै थांनो आबा मा जादों आयै प्रियाया आंखौ गारबायलै बियो आंखौ ब्लक खालामना दोनजोब्बाय मा नोंखौ गारबाय नोंखौ ब्लक खालामना दोनदों औ आयै आगोलथ' बियो बिदि नङामोन दा नै बिनि गोसोआनो सोलायबाय आं खरा जानायनि थाखायनो सोलायबाय बिनि गोसोआ सोरबा गोदान मोनबाय खोमा नाथाय बिथ' आंखौ बुंदोंमोन आंखौ मालाबाबो नागारा होननानै नोंनि आथिङा हामाबाबो आं नोंजोंनो हाबा जागोन होननानै बुंदोंमोन आयै नाथाय बियो दा आंखौ नागारबाय
आंनि गासैबो माबाखौनो ब्लक खालामना दोनजोब्बाय आंनिल' नङा खानजंनिखौबो ब्लक खालामना दोनदों आयै आइलै आं बिसानि न'आव थांफेरबाय आगोलो आंखौ लां बिसानि न'आव आंनि आथिङा मोजां मोनबा आं हारसिंनो थांगौमोन आंखौ बिदि खालामनाङाना बियो मा होनदों नोङो बेफोरखौ मानो थांलाबायनो हा नोंखौ बेनो नांलायानोबा लांनांगोन आयै नोंसोरो आंखौ मानो बिदि खालामखो आं थांनानै सोंहैगोन बिदि खालामनाङा आंखौ बियो आगोलथ' गावगायासो सिगां फन हरग्रोबाय थायोमोन बेफोरबायदि मानसियानो नायनाय गोसोआनो सोलायबाय आंनि आथिङाबो दाबो हामनो रोंला आयै आंखौ थाबैनो डक्टरनियाव लांदो बाहेराव फैसायानो जमा जायाखै र' आबा बोरै लांनो दा आन्दाजैनोथ' थांनो हायाना एसे फैसाजों बेबो बाहेरावबावसो दिनै आबा साननैसोखौ थाथादो खस्थ'यैबाबो फैसा जमा जाबानो थांसै थांनो होनबानोथ' हायाना नङालै आयै आं सहायनो हाया बिथिंजाय आथिं सानाय खरा जाना दङ बिथिंजाय आरो आंखौ प्रियाया बिदि खालामबाय थाबा आं थांना थानोनो हानाय नङा बेनिखायनो आंखौ प्रियालानि न'आव लांग्रो आयै आंखौ मानो बिदि खालामनांगौ बियो आं थांनानै सोंहैगोन मोजाङै आं बुजायना फैगोन दस्रा मोनबाय खोमाहाय बियो बिनिखायनो बिदि खालामदों नोंखौ आबा बेनोथ' आयै सोरखौबा मोनदों खोमा बियो बिनि थाखायनो आंखौ बावनो हाबाय नङाबाथ' आंनि थाखाय बेसे फाग्लिमोन बिदि गाबबाय थानांहाय आबा गोसोखौ एसे हमथाना था दा बिसानावबो नोंखौ बोरै लांनो रायना हरबा मा जागोन बेथो हा लासिं सिं जाना फैनांगोन माथो राया मानो रायनो आंखौ लांनोबा लांदे आयै मानसिया एसेबां दुखु सहायना थानो हाया आयै नों मा बुजिया नामा जेथिंबो दुखु आयै आंहा जेथिंबो दुखु आंना मानो लाइफआ बिदि जालांखो आयै एसेबां मोजां बिन्दास लाइफमोन आंनिया दे हामगोन दे आबा लासैनो नों गाबबाय थानाङा आंखौ प्रियालानि न'आव लाङो आंखौ प्रियालानि न'आव लाङो आं बिदि खालामजाबाय थानो हाया देलै सना नों गाबबाय थानांला नोंखौ गाबनाय नुबाथाय आंबोसो गाबफ्लांगोन अबावबा नङा आइ आरो आदाखौ नागारना फैबायना बेनि थाखायनो गाबनो ओंखारदों आङो होमबा नों खुसिसो मोननांगौ नों गाबबायसो दङ आरो मा बिदिनो गाबबाय थानोसै नामा नों आंजों फैनानै खुसि मोनाखै आरो बिदि नङा टिल्लु खुसिबो जादों आं जोबोद खुसिबो मोनदों नाथाय आइमोनखौबो नागारना फैबायना नोंलाय दा अबा बुजि मोननो जोंफोरबायसो सिख्ला जाबासो मिथिगौमोन जोंनि जायगायाव थाबासो मिथिगौमोन औ नंगौबो देनाय आंबो बुजि मोनो मोननाया थेवब्लाबो आरो बिदि गाबबाय थानोसै नामा जागोन दे गाबला मिनि अ बिदिसो मिनिना थानांगौ होमबासो आंनि गोसोआबो मोजां नाङो सना मिनिगोनबो गाबगोनबो आरोहाय दे गाबबाय थानांला गोबां गाबबाय जागोन दे हाबानि उनाव थांनो हागोन आलासि जानो जागोन दे ओमफ्राय नोंसा आब'मोना फैगोन नामा आब'मोना फैगोन हाबानि सानसे सिगां दिनैनिफ्राय एकदम दरसिसि हारसिंसिं मोनला आरो आंना नों फैबाय जाहाथे अबाव मोनबावनो साननैसोनि उनाव आरो बारायबावसिगोनसो इस्बा बेफोरखौबो सानना दोनखाबाय नामायो सानाबा गासैखौबो सानना दोनखानांगौ एडभान्स नंमारगौलै सना नों फैबाय आंहा जेबो टेनसन गैमारला बा नङाबाथ' हारसिं एकदम बोरैबा मोनोमोन आङो नंगौ नामा नङाबा थौ दानिया न' सिङाव ओंखाम संहैदो ना ओंखामबो उखैबाय जागोन दे ओंखाम उखैबायानो नामा उखैबायानो थौ होनबालाय मा जायो खिन्थाबानो जाबाय आङो गासैखौबो संना होजोबगोन नोंनि आखाइनि ओंखाम संनाय जानो लुबैसोदोंलै आङो मिथिगौना सना थारैनो दिनैनिफ्राय सानफ्रोमबो मोनजासिगोन आरो ना मोनजासिगोनथ' र' नाथाय आङो नोंनिखौबो जानो लुबैदों दे नोंबो संना जाहोनांगोन आंखौ मालाबा जागोन सना नो टेनसन आंबो जागोन नोंनो मालाबा संनानै एकदम पुरा टेस्टि संना होखागोन आं संबाथाय आखाइ सोलाबाय थाखागोन नोङो नंगौ नामा औ नंगौथ' र' दाना न' सिङाव थांनोसै थौ औ जागोन दे जायै लोङै 8,000 जागोन ओमफ्राय माला थांनांगौ समफोर दे जागोन दे थांगोन आं दे दे
आबा सेलब्राय नोङो कलेजाव थांनो गारै नों मानो खामानि मावनो थांनो ओंखारखो गुवाहाटियाव? बेलाय आंनिसो गोसो आयै। आबा नों बिमाखौबो बिदि बुंग्रा जाबाय? जानो हागौ नोङो आंनि बिमा, थेवब्लाबो मा आबा? थेवब्लाबो मा? गियोलै आं आयै नोंखौ। मा थिग नोंजों जेबो गेरेन्टि गैया। आंखौबोथ' बुथारनो हानाय ना। बेनि थाखायनो आं बे न'आव थाला। गियो आं नोंखौ। नों बायदि बिमाखौ गिनांगौ। नोङो बिदि साननाङालै आंखौ आबा। आं बिदि नङा। बिदि नङाबा नोङो बांबुलि आब'खौ बोरै बुथारनो हानाय? नोंनि बयफ्रेन्ड जांगिलाजों लोगो नांनानै? आं बुथाराखैमोनलै। बुथारदोंबा बै जांगिलायासो बुथारदों। आं बुथाराखै। आं गैयावनो बियो बुथारखुमादोंमोन। नंगौ नामा आयै? नंगौ। आं मिन्थिनाय बादिब्लाथ' नोंसोर सानैबो लोगो नांनानै बुथारदोंमोननो। सोर खिन्थानाय आबा? नोङो बुंनाय सोर खिन्थानाय बेफोरखौ? ना बै थाख्लायानो खिन्थादों? सोर थाख्ला? अ नोंनि फार्स्ट हासबेन्डआ? बाह आयै बाह, नों माबायदि आखलनि जानांगोन? साथाम हासबेन्ड नोंनिया। बेनिखायनो नोंजों जेबो फोथायनाय गैया। गियो आङो। नों बायदि बिमाखौ गिनांगौ। नोंनि थाखायनो आं बे न'आव इसेबो थानो लुबैला। मा होनदों नों आबा बेफोरखौ? नों आंखौ एसेबां थौसेया जाबायना गुबुननि खोथा खोनासंनानै। गुबुना ओरैनो बुंगोन नामा? नुदोंखायसो बुंदों। आरो नंमारगौआनो ना। साथाम हासबेन्ड। आरोथ' जांगिलाजों थांनायाबोथ' नोंनिया सैथोआनो ना। बांबुलि आब'खौबोथ' नों लांखादोंमोन। होनबा नोंसोर सानैबो प्लेनिं बानायना बुथारदों आरो ना आब'खौ? बिदि मानो आयै? हा? एसेबां बुथारनायालागै मानो थांनायमोन नोंसोरो? लागिबा गावनि असे बिफाजों गालांनांगौमोन ना। नोंसोरो लांनानै मानो प्लेनिं खालामनानै बुथारहैनाय नोंनि बयफ्रेन्डजों? बयफ्रेन्डसो ना हासबेन्डसो? सेकेन्ड हासबेन्ड? आबा नों बेफोर बाथ्राखौ बुंखांनानै आंखौ लाजि फोनांबाय थानाङा। नोंदि लाजि फोनांथाव खामानिफोरखौनो मावबोदोंना आयै। नों लाजि मोनबा मा जानो? बेफोर बाथ्रायाथ' नंखाय नङाना। आरो आंथ' दासो मोनथिदों। जालांबायलै आबा। मानो बेफोरबायदि बुंबाय थायो? सिरि थादो। आरो नोङो बरावबो खामानि मावनो थांनाङा आबा। आं बुंदोंना नोंनि मोखां नायनोनो बाग्रा जाबाय आयै। आरो नोंनि माथो खोनानोनो बाग्रा जाबाय आङो। नोफ्रोद खालामो आं आयै नोंखौ, नोफ्रोद। नोङो एथ'ग्राब गाज्रि मोनो आयै। थेवब्लाबोदि आफाया नोंखौ गनायना लादों। आफायादि नोंखौ जेबोखौनो बुंखाया। नाथाय नोंसो आफाखौ उल्था सन्देह खालामनानै रायबाय थायो। आंबो आफानि लोगो जानो गारै नोंनिसो लोगो जायोमोन। आंदि मोनथियामोन ना नोंनि आगोलनि थांखांनाय बाथ्राफोरखौ। नङाबा आं नोंनि साइड मालाबाबो जायामोन। माबायदि बिमा आयै नोङो? नों गावगायनि फिसाजोखौनो बुथारनो हाबादों। दंमारो दे आरो बे बुहुमाव नों बायसिबो बिमा। फोथायनोनो गोब्राब मोनो आङो सम। बेनिखायनोथ' फोथायनाङा आबा। आं बिदिबो नंखायाना। सिरि था आयै। नङाबा बेफोर मा? बेफोरो मा? नों आसल मथे नोंनो सोर बाराद्राय लागायना होदों नंखायफोरखौबो? एकदम नंखायफोरखौनो लागायना होदों। माने आधा खोथा नंखायानो। है आयै, मानो नङा जानो? नंगौखौसो बुंदों, मिथिबाय? बेखौल' बुं। सोर खिन्थानाय? ना नोंसो आफाया? आफा बायसिदि लोगोरि मोनदों नोङो? नों बेसेबा रंजानांगौसो आयै। नों आरो आफाखौसो बुंबावदों? दङ। आंनोबो खिन्थाग्रा मानसि दङ। नाथाय नोंनोलाय मानो नांगौ? नोंलाय मोनथिनानै मा खालामगोन? आबा जानो हागौ आङो 2-3 मानसिजों हाबा जादों। थेवब्लाबो आङो आंनि गथ'फोरखौ जोबोद अनो। बेनिखायनोथ' आङो जांगिलाजों खारनायाव बांबुलि आइखौबो लांदोंमोन। नोंनि बिब' बांबुलिखौबो। आंहा गथ'फोरनि फारसे अननाय दङथ'। नोंनि डायलग बेफोरो। जारेव, मालाय आइया गाबोन थांसिगोननो। आब', बे आइया जोंफोरखौ नागारनानै मानो थांनो नागिरदों? बे बैसोआव मानो हाबा जानो नागिरदों बियो? आं आइखौ हाबा जाजानो बासोदोंमोनहाय। माथो खालामबावनो जारेव, आइयाबो गावनि फारसे एसे सानबाय खोमा। थेवब्लाबो आब', आं आइखौ हाबा जाजानो बासोदोंमोन। दा आइया गैयाबा जों बोरै थागोन दसेनो? आइया बुंदों गावगाया हाबा जाना थांबाथाय जोंफोर मालाय आदैमोनजों थानांगौनो। आं बायोलै बिसोरजों। बेनि थाखायथ' आं आइखौ हाबा जाजानो बासोदोंमोन। दे माथो खालामबावनो आरो आगै। आइया जुदि हाबाखौनो जानो सानदोंबालाय जोंलाय आरो माथो बुंबावनो? नङा, जोंफोर सानैया बोरै थागोन दे आइया हाबा जाबा? आइया बेखौबोथ' साननांगौना। गावगायाथ' एसे बैसो जाबायानो ना। जोंथ' जेबो बैसोआनो जायाखै। गावनि फारसेल' सानबा जायाना, जोंखौबो साननांगोन। दा गावगाया जुदि गाबोन थाङोबा जोंफोर सानैल'। जों बोरै थागोन देनाय? आरो मा मावना जागोन जोंफोरो? मा मावना जागोन माने जोंहाथ' हा हु दंखायो। हा 5 बिगा दङ। आरोथ' गयबो दङना, बेफोरखौनो फानलाबायना जागोन।
आरो माइबो आबाद मावगोन ना जोङो जों बिदिनो सोलिना जानांसिगोन आरो हागोनलै जोंफोरो आइ गैयाबाबो जोंफोर हागोनथ' आइमोन आयै नों मा जोंफोरखौ नागारनानै गाबोन थांमारसिगोन आरो औ आइ उफाय गैया हाबाखौथ' जाखानांगोन नोंसोरो आदै मादैजों थादो आङो गाबोनो हाबा जानो थांसै आंखौ हाबा खालामगोननो एकदम धोनिथार न'आबो बिल्डिं बावसो आयै धोनि होननानै नोङो जोंफोरखौ बिदि नागारना थांसै आरो जों आदै मादैजोंलाय मानो थानो थाया आं मोजां मोना ओइ आइ नोंसोर साननैसोल'सो थानांगोन उनाव आं नोंसोरखौ लांफैगोन ना बिसोरहा रावबोआनो गैया बिमा आरो फिसालाल'सो फारसेथिंजाय न'आबो बिल्डिं बावसो नोंसोरो मा सानदों हाबाखौ आङो आंनि थाखायल' जानो नागिरदों बिदि नङा आइमोन आङो नोंसोरनि थाखायबो जानो नागिरदों नोंसोरखौ बिदि बायला जिला न'आव दोनबाय थानो गोसो गैया आङो नोंसोरखौ बिल्डिं न'आवसो दोनहैगोन मा सानबाय थायो आयै आङो गावगायनि न'खौ आं नागारना थांनो गोसो जाया बरावबो हाजार बायला जिलाबाबो आं न'आवनो थागोन नोङो जेबो साननो गोरों जाथ'वाखै दा नोङो उन्दै दंथ'यो आइ उनावसो बुजि मोनगोन दासो बेफोरबायदि बुंदों ओजों आरामसे थाहैनो मोनगोन मोनथिबाय थाहैनोल' नङा जानो लोंनो मा गाननो सब मोनजोबगोन बे न'आवथ' जेबोखौनो मोना नोंसोरो मोजां जानोबो मोना बिथिंजाय माइबोसो गायनांगौ नोंसोरो एसेबां सान्दुं गोसायाव दा आङो हाबा जानो गोनांब्लानिया बा जि बिल्डिं न' जि धोनिखा बांद्राय सानबाय थानाङा नोङो जारौ आङो उनाव नोंसोरखौ लांफैगोन आङो गाबोनो थांसै आंहा थफ्ला थफ्लि बोनहैनि र' बा आयै बा नों थांमारसिगोन आरो औलै आइ नों मानो एसेबां दुखु खालामदों आं फैबाय थागोन ना आरो नोंसोरखौ आं लांफैगोनानो साननैसोनि उनाव माखौ एसेबां टेनसन खालामदों ओइ जारौ मोजाङानो जानांगोन बासा जों बिल्डिं न'आव थानो मोनगोन आरामसे जानो लोंनो थानो मोनगोन जों ओजों थांबाथाय जेबो खस्थ'खौनो मोनहैनाय नङा आरामसे उन्दु जाबाय थानो हागोन न'आवथ' जोंफोर बेसेबा खस्थ' मावनांगौ नुवाखै बेसेबा माइ गायखानांगौ थेवब्लाबो गोसो गैयाहाय आङो गावनि न'खौ नागारनानै गुबुननि न'आव थाहैनो आं गावगायनि न'आवनो थानो मोजां मोनो हाजार बायला जिला न'बाबो गावनि न'आ गावनिनोखा दे नोङो जेबो असान्ति खालामबाय थानाङा आइया नुवाखै खथ' खुसि खुसियै हाबा जाहैनो नागिरदों बारा असान्ति खालामबाय थानाङा मिथिबाय आं गावगायनि न'खौ बोरै नागारना थांगोन दे आइया जुदि जोंफोरखौ लांफैयोबा आं बोरैबा मोनसेहाय आं गावनि न'खौनो मोजां मोनो बायला जिलाबाबो माने गावगायनि न'आलाय गावगायनि न'खाना बा अनसुमा जाना फैनानै बा बिराद मोजां मोनबाय आं दा उदैखौ पेट भर गया है वरना तो मेरे पेट में एन्जर दारबाय कर रहा था ओमफ्राय बोरै मोननाय गोथाव मोननायमोन ना औ जोबोद गोथाव मोनदोंमोन आङो ओमफ्राय गाबोननिफ्राय खामानियाव थांखानोसै लोगोआ लिंहरखादोंल' आंखौ गाबोननिफ्रायनो लिंहरखाबाय दे थां अनसुमा आंबोसो खामानि मावगौमोन मोननायमोनबा दे नों मावथ'नाङा दे आं मावग्रोनि उनाव मावनो हागोन आरामसे ओरैनो जयै जायै उन्दुना थानोसै आरो ना मबाइल नायबाय थाबानो जाबाय मबाइलखौबो बेसे नायनाय जागोन आङो ओमफ्राय नोंथ' सानसेया थाहैनांगोन न' औ मावनांगोन एसे गोबावनो मावनांगोन ओमफ्राय हराव मोनफैगोन बिदिनो थाब 8टासोआव फुंनि 8टायाव थांनानै हरनि 8टासिम आयु बेसेबा गोबावखा माथो नोंखौ माथो आं सानाव मोननायानो नङा औ माथो खालामबावनो आरो उफाय गैया दा मावनो थाङाबाबो जाया सेलारियाबो बेयावसो एसे बुरजाना दा एसेबां खम सेलारियावबो सोलिनो हानाय नङाना जोंफोरो औ नंगौ नंनायालाय आरोथ' जोङो गेस सिलिन्डारबो बायनांसिगोन बिथिंजाय जों जेबोखौनो लाबाखै कुकार बायनांगोन साराय बायनांगोन माने न'खरनि गासैबो जिनिसफोरखौनो नांजोबसिगोन गासैखौबो बायनांसिगोन आरो ना लासैनो औ लासैनो मोनसे बिदिनो बायबाय थानांसिगोन ओमफ्राय उनाव जोंहा गद्रेजबो बायगोन सकेसबो बायगोन ना बायनो हागोन दे उनाव दाथ' हाखानाय नङा दा जोंफोरो गेस सिलिन्डारखौबो बायखानांगोन ना दाथ' हानाय नङा र' बिदि रायज्लायनायखाय न'थिंजायसो गोसोखांसोंहाय आंहा दोनलै बिसोरखौबोलाय आरो बेसेथ' गोसोखांबाय थानो दाथ' जोंफोर सानैखौ बेसेबा रागासो जोंना दं खोमा रायगासिनोसो खोमा औ जों आइयाथ' खम दाउ बिमा बायदि जाना दङ आरो नोंसा माइ बोराय खाथाया आरो जों आइयाथ' मा बुंबावनो आरो दे बिसोरखौ जेसे रागा जोंबाय थानो जोंबालाय आरो अबावथ' मोनबावनो जोंफोरखौलाय जोंफोर बिथिंजाय गुवाहाटियावसो फैबाय नामा आं मिथिगौ बेसेबा रायखोमादों होननानै बिसोरखौ थेवब्लाबो बिसोरो सानाखै खोमा जोंफोर सानैयादि गोसथोलायबाय होननानै
औ साननायाथ' रावबो सानाखै मानो होनबा सोरथ' मिथिगौ नोंजों आंजों गोसथोलायो होननानै रावबो सोगबो खालामखायाना जोंफोरखौ माने बिदि सानखायाना जोंफोरखौ जों आरो बिदि गाज्रि गोसोनि मानसियानो नंखायाना दा आरो जोंफोर मोजां मोनलायनायखौ मा होनना बुंनो जाफ्लांबाय आरोना मोजां मोनज्लायनायखौलाय मा सोरथ' हमथाना लाखिनो हानो सानैनिबो गोसोआ मिलायबाय नालाय बेनिखायनो फैबाय औ आरो आमाइनि थाखायबो आमाया जुदि नोंखौ जेबो खालामनो नागिरामोनबा दाहालागै जोङो बिदि खारसनफैयामोन खोमा औ बिदिनो न'आवनो सिरि सिरि गोसो थुखोमालायबाय थागौमोन आरोना औ आंथ' नोंखौ आइ लाभ इउखौनो बुंनो हानाय नङामोन खोमा न'आव थाबा आनै सरि आनैसो बुंफ्लांबाय दिनैबो औ दे जेबो नङा दे आं मिथिगौ नोंदि आंखौ हाबा खालामखांनायनि उनावबो आनै आनै होनना बुंफ्लांगोन होननानै मानो होनबा हाजार बार लाख लाख बार नों आंखौ आनै आनै होननानै गाबज्रिबाय थायोमोन ना औ थेवब्लाबो नोङो एसे सेस्था खालाम आरो आनै बुङालासिनो थानो आनै बुंबाथाय बै रामुसिंनि हिनजावसो जाबाय थागोन ना आङो औ दे आं नाजागोन दे बुङालासिनो थानो दे दसे उन्दुथ'नोसै ना जोंनिया उन्दुनो ओंखारबाय आंखौ दे उन्दु आं दसे उनाव उन्दुगोन आङो दसे मबाइलखौनो नायनि र' दे होमबालाय नोङो मबाइल नायनोब्लाय नाय आं दसे उन्दुनि जेबोथ' जिउआव टेनसनानो गैला नोंखौ मोनबाय एकदम दो उन्दुलांखागोन आङो ओजों रामुसिं बोरायनि न'आव थाबासो बेसेबा टेनसन जायोमोन बोरायखौ लानानैनो बाल जाखागोन दे नाय दे उन्दु होमबा उन्दुनि र'